खुलुमबाय रायजोफोर गासैबो बिटिआर इनफो ब्लग्स नायगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिम फिन खेनसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाबाय। दा नैबे भिडिअ नुनाया जाहैबाय गुवाहाटीनि रपवे। बेवहाय आङो फार्स्ट टाइमनि थाखाय एक्सपिरियेन्स लादों। बेवहाय गोबां गाखोग्रा दावबायारिफोरबो दङ, नायदो। दा बे जाहैबाय जोङो मेन गुवाहाटीनिफ्राय ओरै सा गुवाहाटी फारसे थांनायनि बे नुथाय। बै हाजो थिला नुनाया जाहैबाय बेनो उमानन्द थानाय आरो ब्रह्मपुत्र दैनि गाहायाव गेजेराव बे अन्थाइखौ नुनो मोननाय जादों। दा बेवहाय थांनायनि थाखाय टिकेटनि बेसेना थांनाय फैनायनि आं दानदों, सासेयाव 200 आरोखि, थांनायनि 100, फैनायनि 100। दा बेवहाय लाइफनि मोनसे बिराद गिदिर मोनसे एक्सपिरियेन्स बायदि आं साननानै लादों। मानोना बेवहाय दुरुंजोंनो थांनाय आरो बेखौ जोबोद बोरैबा मोनो आरोखि, जेनेबा नों गोजौआव थांनानै गाहायजों दावख्लायबा गावखौनो दैयाव गाहरनाय बायदि बेबायदि फिल खालामो आरोखि ना। दा बेवहाय जाय बिथांमोना जेनेबा रपवेनि फारसे जेनेबा एक्सपिरियेन्स गैया, बे बिथांमोना बेयाव थांनानै गाखोनो हागोन। जोबोद एकदम एक्साइटेड जादों। बांद्राय इसेबां डिटेल्सआव खालामनो हायाखै। उनावहाय आङो बेखौ डिटेल्सआव खालामफिननो नाजागोन। जास्ट एक्सपिरियेन्स लानो थाखाय थांदोंमोन। आनफर्चुनेटलि भिडिअ खालामनो होनना खालामबाय। रायजोफ्रा बेखौ अनसायबानो जाबाय। गोजोन्थों।